जेरै खोथा एरै खामानि मावफुंनानै होदों 3 नं क'क्राझार बियाबनि एमएलए मुस्रिमा शिवली महिलारिया थांनाय आसाम बिधानसभानि बिसायख'थियाव खोथा होनाय बादियै 3 नं क'क्राझार बियाबनि एमएलए मुस्रिमा शिवली महिलारिया 3 नं क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय उल्टापानि बिसिडिसिनि सिङाव थानाय फुंबिलि गामिनि भेन्सार स्कुलखौ मोजां खालामनो आरो लोंग्रा दैनि दैखर खुरनो आरो लाइमोनफोरनो गेलेनो थाखाय जोलुरनि अनसुंथाइखौ होदों। 3 नं क'क्राझार बियाबनि एमएलए मुस्रिमा शिवली महिलारिनि माखासे थान्दैफोर उमेश नार्जारी, स्टेप मुसाहारी आरो देरहासार बसुमतारी मोना दिनै फुंबिलि गामियाव थांनानै माखासे अनसुंथाइफोरखौ गथायनानै होयो। लगायनुपुर ग्राम सभानि सिङाव थानाय फुंबिलि गामि, ब्रह्मपुर गामि, लालफानि गामि आरो निज्रागुरि गामि गासै गंब्रै गामिनि रायजो राजाफोरा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी आरो एमएलए मुस्रिमा शिवली महिलारीखौ साबायखर बावनायजों लोगोसे आरो उननि समाव माखासे जेंनाफोरखौ सुस्रांना होनो थाखाय खावलायबावो। गिबियावनो जोंनि शिवली मेडामखौ हाजासे हामबाय होनदों। जोङो माब्लाबाबो जोङो सानफेराखैमोन बेबायदि जोङो अनसुंथाइफोरखौ मोनगोन होननानै। नाथाय जोंनि गेजेराव गोबां एमएलएफोर फैबाय अब्लाबो जों बेबायदि अनसुंथाइखौ जों मोननो हायाखैमोन। जोङो एथ' बोसोर जाबाय बे हालामाव अब्लाबो जों मोनाखै। नाथाय मेडामा जेरैबायदि जबान होदों बेबायदि जबान हिसाबै जोंनि लागै अनसुंथाइ होफैनायखौ जोङो जोबोद गोजोनदों। नाथाय जोङो मालाबाबो सानाखैमोन जोंनि गेजेराव बेबायदि आइजोआबो जोंनि सरकार दैदेनगोन, बेबायदि एमएलए जागोन, बेबायदि बेंगिरि जागोन होनना जों माब्लाबाबो जोङो सानाखैमोन। आइजो हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों दि मेडामा जेरैबायदि सेथि नाम्बारावनो जेरैबायदि एमएलए ओंखारनानै देरहासार जानानै बिथाङा जोंनि लागै जेरैबायदि बुंलांदोंमोन बेबायदिनो बिथाङा जोंखौ हेफाजाब होदों। आरोबाव जोङो रिकुवेस्ट खालामो, जोङो बिसिबा गोजाननिफ्राय जोङो दै रोगायो, बे दैया जोंनि थाखाय आरोबाव जोङो मेडामा आरो खोनासङो जेन बेयो मा होनो बिथाङा जेन जोंनि लागै बरिं गंसे हरथारो, जोंनि लागै सिन्था खालामो। बिथाङा सासे आइजो हिसाबै बिथाङा मिथियो माबायदि आइजोनि जिबना माबायदि, जोङो आइजो जायोब्ला माबायदि जिबन खुङो बिथाङा मिथियो। जे निस्सय बिथाङा जोंनि बे निउसखौ खोनानानै बिथाङा जेन जोंखौ अनसायगोन। बे दैखरा ससेल' थाङो, जोङो मोनफुङा, दैया माब्लाबा जेन राननाबो थांगोन, जोङो मोननो हाया। बेखायनो जेन बिथाङा मोजांथार बे बरिंखौ हरो जोङो आसा खालामो बेबायदि बिथांनिसिम जेन आरो बेबायदि अननायखौ जोंनो होनानै आरो इयुनावबो गावबो बेबायदिनो देरहासारखौ जोंनि बर' आइजो हिसाबै बिथाङा आरो मोनबावनानै इयुनाव देरहासार जानानै गोबां दाब दाब जायगायाव बिथाङा अनसुंथाइ होनानै मोजां खामानिखौ बिथाङा मावलाङो। जों बेबायदिनो आरो बिनानैबो होगोन आरो बिथाङा बिदिनो मावलांनो हाबाय थाथों। बर' समाजाव दिनै बे शिवली मेडामखौ जों देरहादों होननाय लोगो लोगो, नोंथांखौ देरहादों होननाय लोगो लोगो जोङो जोबोद गोजोनदों। ओंखारनाय लोगो लोगो जों जोबोद गोजोनदों, जोंनि गोसोआ गोजोनदों। जेन गोबां दिनै एमएलएफोर फैबाबो जोंनि दाहाफोरखौ मिथियाखैमोन, नाथाय बे खना गफा नोंथाङा फैनानै जोंखौ अनसायनायखाय जों हाजासे गोजोनदों। बेनिखायनो आरो रिकुवेस्ट, बे दैखौ नोंथाङा जेन एकदम अननानै हरथारो, जों बेबायदिनो आसा खालामो। एसेनोसै जाबाय बे लाबायनुपुर ग्राम सभानि प्रेसिडेन्ट जायो आङो। दा मोनब्रै गामियाव जिथु प्रब्लेमफोर आं बेखौल' फंनैसो बुंगोन। प्रब्लेमानो बेनो जोंनिया, माने सिगाङावहाय आं गिबियाव बे नोंथांमोननि चेनेलखौबो बाख्नायग्रोबाय। बेजों लोगोसे आं माने हाग्रामा सारखौसो बाख्नायगोन। हाग्रामा सारखौ बाख्नायगोन आरो शिवली मेडामखौ बाख्नायगोन। मानोना जोंनि बे थासारिया बिराद गाज्रि जाबायमोन, गाज्रिसैमोन, एकदम अबस्थाहीन होनना बुंजागौमोन आरोना। दिनै हाग्रामा सारा जेरैबायदि इलेक्सननि समावहाय केम्पिंआव जेरैबायदि बुंलांबाय, नोंसोर गिनो नाङा थाबाय था, नाथाय सरकार देरहानायनि उनाव दा जोङो माने फिथाइखौ मोननो हाबाय आरोना। दा लासै लासै जोंनि हा हुनि खामानिफ्रा जाबोगासिनो दं, आग बारायगासिनो दं। दा बे आग बारायनायनि थाखाय जों हाग्रामा सारखौ हामबाय होनगोन आरो माबाखौ शिवली मेडामखौबो बुंगोन आरो। शिवली मेडामाबो बे बाथ्राखौनो बुंदों। दा बेबायदिनो जोंनि हा हुनि खामानिफ्रा आग बारायगासिनो दं। ओमफ्राय बेजों लोगोसे आं बेखौ बुंनो सानबाय, दा आंना गामिया निज्रागुरि माबा दं, 37 घर दं आरो जोंहा ब्रह्मपुर दङ 42 घर। बेयावबो माने दैनि प्रब्लेमा ओरैबायदि, ब्रह्मपुराथ' बिराद गोथौनि, फुंबिलिया ओरै साहा जेरै बेबायदिनो एखे कन्डिसन आरोना। बेयाव मोनसे बरिं नांगौ। ओमफ्राय माबायाव निज्रागुरियाव मोनसे बरिं नांगौ। ओमफ्राय ओरै गाहायाव माने 15-20थासोजों दैखर जानाय मोनसे जायगा दङ गेजेराव। ओमफ्राय ओरै लास्टावथ' इसिबां माने प्रब्लेम गैया आरोना,
गाव गावबो जावनानै माने माबा खालामनाय दा जोंनाथ' अलरेडि दं आरो जोंनिनो खिन्थु साहानि बिराद दिगदार जायो दा बेखौबो आं माबा सिउलि मेदामनाव खावलायगोन बिथाङा जोंनो बेखिनि गामि दाबनियावबो मोनसे सुबिदाखौ बानायना होयो जेन आरो बेजों लोगोसे जोंहा बेवहाय ओरैबायदि उसुबिदा लामा जोंनिया माने हाखर खर जानायखाय उसुबिदा आरोना बारस'नाय स्कुलाव थांनाय मोनसे गिदिर दलं दङ बे मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम होयो आरो जोंखौ ओमफ्राय फिसा फिसा बक खालबार मोनब्रै गामियाव दङ माने जेन बेखौ लासैनो जोंनो सिउलि मेदामा बेब'स्था खालामना होयो आं बेखौ सिउलि मेदामखौ खावलायदों आरो खिन्थु मेन बुस्थुआथ' बे दलङा बे बिराद गोगोमथार जोंना प्रब्लेमा माने हाथाय बाजार जानाय स्कुलाव गथ'फोर थांनाय बे दलङानो प्रयजन आरो थांनाय आगोलाव जों माने गावसोरनो फैसा खांलायना बानायदोंमोन एकदम दंफां बेसेबा गिदिर फैनानै एकदम माबाखौ ना खाम्फाखौ बुनानै बुना लांबाय दा एकदम उसुबिदा फिसा जेनथेन साइकेल थांजायो आरो दा साइकेल बाइक थांजायो आरो गोदो गंब्रै गामि गासै जों माने लाबायमपुर ग्राम सभा मोनसेयाव गंब्रै गामि आरो जेनेबा फुंबिलि जाबाय लावफानि ब्रह्मपुर निज्रागुरि मोनब्रैजों मोनसे ग्राम सभा आं बेखिनिखौनो खावलायगोन आरो सारमोना मेदामाबो बे जोंनि माबाफोरखौबो एसे नायथोंसै बे दैखरफोरखौ एसे सिगां मोनग्रोयोबा साबसिन जायो आरो प्रब्लेमा बेसिन आरो जोंहा दा आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बुंनांगौ माबाखौ बेयावनो फोजोबबाय आङो